बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ बर' हारिनि थाखाय खहा। बर' माहारिनि सासे मुंदांखा हारिमु सिबियारि आरो भारत सरकारनि संगीत नाटक एकाडेमि बान्था मोनगिरि हिरत खाख्लारि बिथाङा देहा गाज्रि जानानै GMCHनि ICU फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिथांनि रुंसारि जानायाव BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ गुवाहाटीनि एयारपर्टआव सफैबाय। नाथाय हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ आसाम सफैनायनि सिगां बिथांनि सावगारिखौ उल्था लगायनाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारदों। हादरगिरिया गिबि खेब आसाम फारसे दावबायफैनायखौ बरायनो थाखाय गुवाहाटीनि लामा लामा द्रौपदी मुर्मुनि सावगारि लगायनायखौ नुनो मोन्दों। बेबादि समावनो मोनसे सोमोनांथाव जाथाया जायो। हादरगिरिनि सावगारिखौ गुवाहाटीनि GS र'डआव उल्था लगायनाय नुनो मोन्दों। बे उल्था लगायनाय सावगारिया ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनाव गोबां सुबुंफोरजों सावरायजादों। गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्स 2022 रुफानि मेडेल देरहानो हानाय रंगिला दैमारिखौ दुंब्रुयै बरायदों। थांनाय 29 सेप्तेम्बरनिफ्राय 12 अक्ट'बरसिम गुजरातआव खुंजानाय 36थि नेशनेल गेम्सआव उसु गेलेमु बादायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बितर सनाय गामिनि रंगिला दैमारिया रुफानि मेडेल देरहानो हानानै ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हानायखौ गोजोननाय मोननानै उदालगुरियाव सफैनाय लोगो लोगोनो गोबां आफादफोरा बिथांखौ बरायदों। रंगिला दैमारिखौ दिनै उदालगुरि जिल्ला एबसु, सनाय दख'रा एबसु, उदालगुरि जिल्ला UPPL, उदालगुरि दख'रा एबसुजों लोगोसे उदालगुरि जिल्ला आसुआ उदालगुरि नोगोर सामलाय आफादनि नब्लाङाव बराय हाबाफारिनि गेजेरजों बरायदों। BTRआव ISPL गेलेनाय बादायलायनाय सोलिबाय थानाय समावनो मुगिथाव जाथाया सोराङाव फैदों। गेलेगिरि आरो नायगिरि बिथांमोनखौ बरायनो थाखाय गेदेमा सुबुंफोरनि पस्टार फसंना दोननायखौ सिनाय मोनै सुबुंफोरा सावना आरो हासिना गालांदों। बाक्सा जिल्ला मुसलपुरनिफ्राय बाथौफुरि गेलेग्रा फोथारसिम फैनाय लामायाव फसंना दोननाय BTRनि गाहाय प्रमद बर', लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, मन्त्रि इउजि ब्रह्मजों लोगोसेनो BTRनि गोबां EMफोरनि गासै 100निख्रुइबो बांसिन पस्टारफोरखौ बिसिलांनायजों लोगोसे सावनानै गालांदों दुथांफोरा। बेबादि दुथांफोरनि हाबा मावनायखौ मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ प्रेस मिट खुंनानै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बे जाथायनि सायाव पुलिस केस होनाय जाबाय होनना फोरमायो आरो बेबायदि हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखायबो खावलायो EM बिथाङा। रैमालि मोसाहारिनि बिबुंथि। मैया उदालगुरिनि सनायाव थानाय NLP आफादनि नैथि गायसनथाइ सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै रैमालि मोसाहारिया बिबुंथि लाखियो। बर'फोरा आलाय सिलाय गोलाय गोजाय जाजोब्बाय। रन्जन दैमारियाल' सासे दैदेनगिरि जायनि सायाव दाबो फोथायनाय दङ। रन्जन दैमारिया फैयोब्ला दाबो बर'फोरनि सावगारिया सोलायगोन। बेखौ साफ्रोमबो बर'फोरा फोथायो। बेखायनो बिथांखौ गिदों। बर'नि माखासे दैदेनगिरिफोराबो बिथांखौ गिदों। बिथाङा बाहेराव फैयोब्ला जोंहा जायगा थानाय नङा होनना। बिथांखौ आसाम सरकार, भारत सरकाराबो गिदों। बिनिखायनो खायदा खैदा खालामनानै आरोबाव बे एखे रायखौनो बावैसो जाबसिननानै होफिनबाय होनना रैमालि मोसाहारि बिथाङा बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।